जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा बा जोंनि सरकारा जोङो बुंबोबाय थादोंमोन जे सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 खरि जोङो बेबायदि सहाय खालामगोन। जे इलेकसनाव जे खोथा होबोदोंमोन, बिनिनो मोनसे मोगथां महर आरो बिनिनो फार्स्ट इन्स्टलमेन्ट दिनै जोङो 25,000 खरि 124था सेल्फ हेल्प ग्रुप, बे जुमदार समस्तिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुप बिथांजोमोनो जोङो बे चेकखौ दिनै रानबाय। दिनै जोङो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि जे जुमदार समस्ति, बे जुमदार समस्तियाव माइनाव सोरां बिथांखि जे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनो जोङो दिनै 124था चेक डिस्ट्रिबिउसन बा चेक राननाय हाबाफारिखौ जोङो दिनै बे खासियाबारिनि भिसिडिसि मावख'आव जोङो लानाय जादों। आरो बियो जोंनि मोनसे जोंनि जे समायखिरा लानाय बा जोङो जे इलेकसनाव जे खोथा होबोदोंमोन, बिनिनो मोनसे मोगथां महर। जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा बा जोंनि सरकारा जोङो बुंबोबाय थादोंमोन जे सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 खरि जोङो बेबायदि सहाय खालामगोन। आरो बिनिनो फार्स्ट इन्स्टलमेन्ट दिनै जोङो 25,000 खरि 124था सेल्फ हेल्प ग्रुप, बे जुमदार समस्तिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुप बिथांजोमोनो जोङो बे चेकखौ दिनै रानबाय। आरो जोङो राननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बेखौनो फोरमायनो हास्थायो जे जोंनि जे सरकार, बिटिआर सरकार, प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जोङो जिखिनि खोथा होबोदों, बेखौ जोङो मोगथां महर होगोन आरो रायजो राजानि जानानै जोंनि सरकारा खामानि मावलांबाय थागोन। दिनै जोङो बिमा माहारिखौ बा आइजो माहारिखौ जौगाहोनांगौनि थाखै जे माखासे गोबां माखासे बिथांखिफोरखौ बा थांखिफोरखौ लादोङो, जोङो बे गासैबो थांखि बा बिथांखिफोरखौ जोङो मोगथां महर होलांगोन, जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ। आरो जोङो साबायखर बावो बिटिआर सरकार बा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जे बिथाङा दिनै गावनि खोथा होनाय मथे जे मोगथां महर होबाय, बिनि थाखाय जोङो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो। दिनैहाय जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिसि सरकारा बेवहाय जोंहा आगोलाव बिसायख'थि टाइमाव, बिसायख'थि समाव मानसिफोरनो खोथा होनाय मथे प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनाय जे खोथा होदोंमोन, बेनि गिबि खेब आगान हिसाबै जों बेवहाय जोंनि जमदुवाराव गासै 124 सेल्फ हेल्पनो जों 25,000 खरि जों मोनसे चेक बिथरन होनाय जाबाय, चेक राननाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो खोथा होनानै दोनदों जे फैगोन समफ्राव जायफोर बिथांमोननि जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुप थालांदों, बे थालांनायफोरखौबो जों नेक्स्ट मास मोननै मोनथाम जों होफुंगोन। आरो जायफोर जे मोननांगौ दं, 75 मोननांगौ, बिनि नेक्स्ट 25% बा 25,000 आरो बेनिफ्राय नेक्स्ट 25,000 जों गासै बोसोरनै बोसोरथाम गासै जों होजोबगोन होननानै जों दिनै खोथा होयो। आरो दिनै बेवहाय जोङो बेवहाय खासियाबारियाव जोङो जमदार समस्ति हिसाबै 124 जों सेल्फ हेल्प ग्रुपनो चेकखौ राननाय जाबाय। आसा खालामो बे चेकनि गेजेरजों बिथांमोना खामानियाव बाहायनानै भबिसराव सेल्फ हेल्पनि गासै सोद्रोमा बे ओनसोलाव जौगाखांनाय लाबोगोन, बेखौ आसा खालामदों। आচ্ছা, नोंथाङा मा खावलायनो लुबैयो? जाय बिथांमोनहा दिनैहाय 25,000 खरि मोनदों, बै बिथांमोनखौ माबाफोर खावलायहरनो लुबैयो नामा? आङो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प सोद्रोमा, बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो, बिथांमोना जे 25,000 रां मोनबाय, बेखौ मोजां खामानियाव बाहायथों आरो मोजां खामायनानै जाहाथे नेक्स्टआव जों बिथांमोना 50,000 मोनगोन। बे 50,000 मोननायजों लोगोसे बिथांमोननि बे 25,000जों एसे बाहायनानै बेजों मोजां माने लाब खालामनानै निस्सय जे 55,000 मोनदेरगोन आरो लोगोसे 75,000 मोनगोन। बे गासैबो मोननायखौ मोजाङै बाहायनानै बिथांमोननि गासिबो जे प्रजेक्टफोर साक्सेस जाथों आरो बेखौ साक्सेस जानायाव सहाय खालामगोन, आं बेखौ आसा खालामबाय। आरो बेजोंनो बिथांमोननि न'खर, बिथांमोननि गामि ओनसोलाव जौगाखां लाबोगोन, बेखौ आसा खालामदों। माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरखौ नुनो मोनदों, बिथांमोना जायनाखि नैबे 25,000 मोननायनि चेक, बेखौ मोनैयावनो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोर, दैदेनगिरिफोरा खुद्रिसारदों। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे जागोन, मानसिफ्रा माने पलिसिखौ माखासे मिथिजोबा, बयबो लुबैयो, खेबसे मोनजोबनो लुबैयो। नाथाय नियम दं, फान्डनि खोथा दं, जों बेखौ। माने फेस बाय फेस जों होनो नागिरदों आरो माखासे मोनदों माखासेया मोनगोन। जों खोथा होदों जायफोर लिस्ट दं बिथांमोना गासैबो नेक्स्टआव मास मोननै बा मोनथामनि गेजेराव बिथांमोना मोनहैगोन। बिथांमोना सिन्था जानाङा, दुखु जानाङा, बिथाङा बयबो जे मोननांगौ जे खोथा होनाय बेखौ मोनफुंजोबगोन। जोंनि हाबाफारिया आं सिगाङावनो बे नोंथांमोननि निउस चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि बे जुमदुवारावहाय जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय फार्स्ट टाइम दाख्लै तामुलपुराव जाखांखाबाय, दा दिनैहाय जोङो डिस्ट्रिक्ट वाइस रानजेननायाव जोङो जुमदुवारनिफ्राय रानग्रोनाय जाबाय। आरो मोनब्रै ब्लक दंबावो, बेखौहायबो टाइम डेट खालामनानै जोङो होनाय जासिगोन। मोनबेसे सेल्फ हेल्प ग्रुपनो नोंथांमोनहा दिनै राननाय जाखो? दिनैहाय जोङो टटेल 124था ग्रुपनो जोङो होग्रोनाय जाबाय आरो मोननैफोरनि थाखाय बेयो टेकनिकेल उसुबिदायाव एसे दोनथ'नाय जादों। नुनो मोन्दों माखासे जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोर बै बिथांमोनहा जायनाखि नैबे 25,000 करिया होनाय बेखौ मोनैयावहाय गोबां खुद्रिसारदों। दा बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायहरनो लुगैयो? आङो बेखौनो खावलायनो सानो जे बिथां जायफोरा थालांदों बिथांमोनहा दुखु मोननो नाङा, मानो होनबा जोङो सेकेन्ड फेज लाबावगोन, बेयो फार्स्ट फेज। आरो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपखौनो जोंनि सारा BTR आव जोङो सोजोबनानै होगोन। नैबे सेकेन्ड फेजखौ जाहाथे अन्नानै बिथांमोनहा दसे नेथ'थोंसै आरो जोङो टेकनिकेल उसुबिदानि थाखायहाय जोङो बिसोरखौहाय लाथ'नाय जायाखै।